दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांखौ जिहेतु हगारबाय गतिके थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावसोर गोजायै फरायसा आफादखौ माने बिथांनि माने अनगाबो दैदेनलांनो थाखाय माने मा होनो मेन्टेलि हयथ' प्रिपेयार जाजोब्बाय लिडारफ्रा गतिके बे हिसाबै आं सानो गासिबो जुदि माने मेन्टेलि मानसिक भाबै माने प्रस्तुत जाखायोब्ला आं सानो फरायसा आफादाबो सोलिलांगोन मोजाङै आरो दिपेन बर' बिथाङाबो गावनि जिउआव माने राजनैतिक जिउखौ मोजाङै मोजां माने जाफुंसार होलांनो हागोन बिथाङा बेथ' नेचारेल लेङाइ आफादगिरि गतिके आफादाथ' बिथाङा जिहेतु रिजेन होदों नालाय बेखौ नाजावबाय नालाय गतिके साननैसो एक्टिं आफादगिरि हिसाबैनो सालायथ'नांगोन बिनि उनाव हयथ' कनभेनसननि गेजेरजों बिथांमोना आफादगिरिनि बिबानखौ माने सुफुंनानै लानांगोन आरो जोबोर मोजां दिनै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जे दिनै जोंनि मानव गेदेर माने प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा क'क्राझाराव फैनायनि बाथ्रा मोनब्लाबो बोथोरनि थाखाय सफैनो हायाखिसै थेवब्लाबो गुवाहाटीनिफ्रायनो बिथाङा माने भार्चुवेलि बेखौ बेखेवहरबाय आरो बिनि गेजेरजों दिनै माने बड'लेण्डनि बासबारियाव माने पर्बतजरानि बासबारियाव मोनसे रेलवेनि वागन फेक्टरि खालामनो लाबाय फ्राय 250 कोटि थाखानि प्रजेक्ट बेयो जोंनि थाखाय माने जोबोद मोजां आरो बेवहाय जोंनि आनएमप्लयमेन्ट मानसिफ्राबो एमप्लयमेन्ट मोनगोन आरो ओनसोलाबो बेजों माने मोनसे जौगासारनाय फैगोन बेराफारसेथिं संकस आरो बेखिनि जिथु दालां बे दालाङा जोंनि बे जायगानि मानसिफोरनि थाखाय गोदान जिउ मोनहोगोन मानो बे ओनसोलाव बे दालां गैयैनि थाखायनो नेशनेल हाइवेजों गिदिं गिदिं मानसिफ्रा खाथि खालानि जायगायावबो थांलाय फैलाय खालामनांगौ जायो अदेबानि बे दालाङा जानाय लोगो लोगोनो दा मानसिफोरनि थाखाय गोरलै राहा जासिगोन आसाम मालायावबो गोबां खामानि जादों आरो अभारब्रिजनिबो दा गसाइगावनिफ्राय लानानै क'क्राझारावबो खालामबाय थादों बे जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव गोबां माने जोंनि माने आंखालखौ सुफुंगोन होननानै आं सानो आरो बेबायदिनो गोबांथार माखासे हाबाफारिनि बाथ्रा दिनै प्रधान मन्त्रि बिथाङा बुंबावदों आरो आं सानो फैबाय थानाय समाव बेबायदिनो जालांबाय थायोब्ला जोंनि ओनसोला खोब स्पिडआव दावगागोन आरो बिनि थाखाय आं मानव गेदेर प्रधान मन्त्रि बिथांखौबो साबायखर बावदों जोंनि चिफ मिनिस्टार बिथांखौबो आरो जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिला बिथांखौबो आं साबायखर बावदों दा बे रेलवे माने मिनिस्ट्रिया दासिमबो बेवहाय एसे हयथ' माबा मोनसे बाखि दंबावो खिन्थु बे फाइनालखा आरो हयथ' दा जुदि गाबोन समफोर इलेक्सना माने डिक्लेयार जानाय लोगो लोगो कड अफ कन्डाक्ट गोलैगोन थ' आं सानो कि बेखौ मे जुन मासाव हयथ' बेखौ माने जागायजेननो हागोन बे फाइनालखा अदेबानि रेलवे माने मिनिस्ट्रिनि बियो खामानिमोन गतिके रेलवे मिनिस्ट्रिनि बबेबा नङा बबेबा मोनसेया हयथ' एसे मायाबा क्लियार जानो हयथ' बिनि थाखाय थाथ'दों अदेबानि बे जाखागोन बे खाथा ना आं गिबियावनो बिथांखौ आं बरायदों जे जोंजों राजखान्थिनि फोथाराव फैनायनि थाखाय जेन बिथाङा बेवहाय फैनानै माने मोजाङैनो मोजां जाफुंसारनानै खामानि मावलांनो हायो बिथांनि जिउआव आं बेखौ मिजिंथिदों मोनसेया जाहैबाय समाजारि माने जिउआव थानाय मानसिया जेब्लायबो जोबथारनाय बुब्लिथिं राजखान्थियारि भाबै बेवहाय माने मा होनो सोमोन्दो थानांगौ जाहैयो मानो होननानै बुङोब्ला समाजनि खामानि मावग्रा मानसिनि खामानिया मालाबाबो जोबा आरो समाजनि बायदिसिना जेंनाफ्राव माने जनानै थानो हाया गतिके मानव गेदेर दिपेन बर' बिथाङाबो निस्सय गावनि बेक्तिगत जिबनाव बेफोर बाथ्राखौ साननानैनो राजखान्थि फारसे आगान सुरनो नागिरदों गतिके